So hello guys, good morning and welcome back again. Ani mosa godan video gaसिखौ बरायनाय जाफिनलायबाय। एकेदिन माने एकदमबारे हावानि सिजन सोलिगासिनो ना खाथि खेला एकदमबारे हावायानो हावा जागासिनो आरो ना गासै जायगायाव माने हावा जागासिनो आरो दै फंबाय दा आंजों माने हाबायाव खामानि मावनो थाखाय ओंखारदों एकदमबारे जाबायल' थानांगो फ्रियाव बेदर मोनजाबाय थाबालाय आरो मा नाम दसेल' मावना होनांगो जाबायल' थानांगो मैयाल'सो आरो बिन बुलाय मेहे माने हाबायाव थांदों आरो दै ओमफ्राय आरो गाबोन नोंलाय आदा सासेनि हाबा माने एकदमबारे माद्रावबो थांदोंमोन orang itu orang naik beda belot pung ni soita jaban tayar di soita jaban tayar setemana jauh ada लोगोफोर माने टेनसन जादों नानै माबा जादों नानै आं कबीर सिंह नङा आरो दै माने लोंथिंला बायगोन सोबथिंला बायगोन हासिं हासिं जेराव मेराव थांला बायगोन बेफोरबायदि नङा माने दै सिचुवेसना जिमान गाज्रियानो जा आं गाव हेन्डेल खालामनो हायो आरो मानो होनबा सोरबा सासे गारनानै थांनायनि थाखाय माने आं कबीर सिंह जानो गोसो गैया माने दै फाग्ला बायदि जानो गोसो गैया माने बेनिखायनो आंनि लाइफखौ आं हेपिलि थानो थाखाय माने सोलोंखाबाय दा आरो हाखाबायबो बेखे दिनावनो सिगाङाव आंनि जिमान भिडिअ दंमोन केमेरामेना इनो जायोमोन आरो ना आंनि केमेरामेना खिन्थु इनो सेलेरि होनाय जायाखै एबार ओमफ्राय आंनि चेनेलनि मेनेजारा जासिगोन दै लोगोफोर माबा मोनसे कन्टेक्ट खालामनो गोसोबा बेनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जाफिनलाय बार आं केमेरामेन जानो गोसो गैला आं रेपार जाबाथाय केमेरामेन एबार ओमफ्राय आंनि इडिटारखौ बे खालामसै मेनेजारखौ एबार बे खालामसै ओमफ्राय आरो मोनसे सं फैगासिनो आरोना रेप संनि नामानो जाहैबाय अन्थाइ बिखा आरोना थाबैनो फैगासिनो आंनि एग्जाम जोबनाय लोगो लोगो फैगोन बे सियर खारदै लोगोफोर एग्जाम जोबनाय लोगो लोगो फैखागोन माने बेथ' बुंना दोनखाबायना दा केमेरामेन इडिटार आं जागोन होननानै ना बाजी पलटनानै चाहिए बाजी नहीं पलटेगा ना भाई बाजी नहीं पलटना चाहिए आं खोथाबाय लोगोफोर एबार ओमफ्राय माबा मोनसे कन्टेक्ट खालामनो गोसोबा आंनि चेनेलाव आंनि मेनेजारा नैबे नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना इनाव ओमफ्राय फन नाम्बारफोरखौ लानो हागोन बेनिफ्राय आरो माबाफोर सोंनो गोसोबाथाय बेनाव सोंहरनो हागोन आरो ना मानो होनबा मेनेजार जाबाय इदिनिफ्राय सेलेरि होगोन एबार ओमफ्राय मासाव 500 थाखा करि नाङो आं 1000 थाखा हाजिरा मावनानै खामायगासिनो 500 थाखा होगोन आं इनि थाखाय मावनो हाया बिदि जानाय नोङो मास मोनसे खामानि मावनो गोनां गैया ना मास मोनसे खनसेबा खननैल'सो मास मोनसेयावनो आं सानसेयावनो 1000 थाखा खामायगासिनो हाजिरा बेटसा मारि ट्रेक्टराव इथिं आरो एकदमबारे वाटार टेंक बानायगासिनो आरो ना पुरा पाइपलाइन बहायबाय आरो दै लोगोफोर पुरा पाइपलाइन गाबोनथ' हाबालै लोंसिला जुमसै ना मा होनो होखांसै ना लोंनायाथ' ओरैबाबो सलिखाया जोंनिया जानाया हले धामाका सोलियो ओरै नालाय बेदर जालाय जागो माने हाबा दफाफोरखौ माने गावनि फारसे सानबाथाय माने जानो गोसो जालायलाङा माने जाय हाबा जायो माने बेखौ रागा जोंनो ओंखारो माने दा उपाय गैयाना बिदानि हाबाखौथ' जानांगोन आरोना आरो गामिनिबो जायो नालाय खामानिखौ मावनानै होखानांगोन जों जानाय लोंनायखौ टेनसन लायाबा आरोना एसे मदद हेल्प खालामना हाबाथाय गावनि गोसोखौ एसे मोजां मोनो आरो गेजेराव मोनसे बाथ्रा बुंनोसै आरोना आं नामखौ मेनसन खालामा नोंथांमोनाथ' मिथिखायो माने गारना थांनाया साननैयानो जायाखै आरोना एकदमबारे सिन्दुर फोनालासिनो एकदमबारे फट' एगारगासिनो माने दै फेसबुक जिमानानो जा एकदमबारे सिख्ला जाफिनबायानो आरोना ओमफ्राय साननैसो थांनायनि मानायनो साननै सानथामानो जायाखै थांनाया खानाय स्ट्रेट मारिबाय सिन्दुर फोनला जिबायदि फट' पस्ट होगासिनो पस्टायगोन उनाव थांदों थांनायखौ बेफोरनि थाखाय गाबबाय थानाबो लाब गैया नामा होनबाय लाइफ दङ आंनाबो दा आंबो सेंग्रा बाय थाफिनसै हेभि ड्रेस गानसै ओमफ्राय ससमा गाननाबो बेरायबाय थाखागोन माने गोसोम ससमा गानगोन आरो बेरायगोन बेनो काला ससमा बेफोरबायदि आरो बिन्दास लाइफ सोरनिबा थाखाय गाबबाय थाबाथाय मा बियो आंनि थाखाय मिनिबाय थायो माने बेनिखायनो बेलेगनि थाखाय गाबबाय थानानै जेबो लाब गैया मोनहैसिगोन माबाजों लामा थांगासिनो गलि गें ओइनै मोनहैसिगोन आरोना हाबा थोलियाव हाबा जानाय नङा नैबेनो आरो खामानि मावग्रा मानसियानो गैया माने खालि गोजा माथोलै मन्दिर बनायगोन आरोना दा सेंग्राफोर जावदोबा दे जाव दे हाबायाव थिगसे मोनजागोन नोंसोरनो बांसिन मोनजागोन दे सिन्था खालामनाङा मेनेजार अलरेडि कमप्लिट जासिगोन आरोना लोगोफोर खानायफोरा माने सोलिगासिनो दा ओमफ्राय उनाव मा होनोमोनलाय कार्टुनफोरखौ होगोन आरो दा स्टेप बानायगासिनो मोनसे स्टेप मोननै स्टेप आरो माने खानायफोराथ' कमप्लिट जाजोबखाबाय दानाबा एकदमबारे कागज थाबानो जाबाय आरो कार्टन आत्मकल दासो लाबोदों गेटनि थाखाय सोर आंनिखौलाय बारा गैला एसेल'सै मेनेजार बाबु मोजां माव ओरैनो सेलारि होगोन नामा नोंना
मानसि दालि लाबोथ'वाखै माने दालि लाबोबा दे थाबनो दालिया आं बेदर जाया नालाय नासो लादो आरो ना ओमफ्राय नै गोमोमोन माथो गोजा जाबाय जौ गिसि लोंनो नागिरदों नोंनावथ' जेबो गैया माथो नोंनाव जेबो गैया जागोन नोंनि ओंखाम ओंख्रि गैया मा गैया स' लोगोफोर जों दा ओंखामखौ जाखांबाय आरो ना ओंखामखौ एकदम पेटा बुरनो जानो लाबाय ओमफ्राय दा दसे थानानै माने खामानिखौ मावनो लानोसै आरो ना नै मावनायफोरा दा एसे एनैखौ मावगासिनो ओमफ्य जिरायनायफोरा बिदिनो जिरायगासिनो माने आरो हाबानि सम नालाय खामानि बेस्थ' जायाबाबो जाया ना मा होनो दा एकदम आरो बेस्थ' जाखानांगो गाबोन माने आखायाव हमो नालाय गाबोननि समाव माने बे खामानिखौ कमप्लिट खालामजोबनांगोन आरो ना जोङो ओमफ्राय दिनै बेखौ थाबथ'लानो आरो ना गाबोन थाबसिगोननो एसे खामानिखौ गाबोन मावनो गोनां दं नालाय गाबोन मावनोसै ओमफ्राय दिनै हानायखिनिखौथ' मावबायानो ओमफ्राय दा एसे मोनाबायबो टाइमाबो जाबायनो एसे ओमफ्राय मन्दिराव माबोरै बानायनांगौ माबोरै बानायनाङा रायज्लायगासिनो मानोना गासैबो माबोरै कालार होबाथाय जागोन माबोरै कालार होबाथाय जानाय नङा बेखौ रायज्लायगासिनो माने गासैबो थ' नुजोबो नालाय बे सब माने बे रङिल कागजफोरखौ माने सब बेफोर थाबजोबगोन आरो दै मानसिफोरा थांजोबखांबाय आरो ना लोगोफोर मन्दिराबो अलरेडि कमप्लिट जाखाबाय ओमफ्राय गाबोन मा होनो रङिल कागज बेखौ थाबनांगौ आरो ना गाबोननि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय आरो ना गाबोन फुल हाबानि भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होगोन आरो ना नोंथांमोना साननाङा आरो ना आंखौ माने आं दुखुआव थाबाय थागोन होननानै आं दुखुआव थाबाय थागोन बेफोरबायदि मानसिजों आंनाव लाइफ दङ आंनि लाइफखौ आं नायनांगोन नालाय बेनि थाखायनो आङो जेमान हायो दुखुआवबाबो ना खुसि थानो नाजागोन माने बेफोरथ' कमप्लिट जाखाबाय नालाय दा सानैखौ एकदम बहायगासिनो आरो दै मानसिनि लाइफआवथ' मोनसेल' नालाय ना बेनिखायनो मोनसे लाइफखौ गावनो अनाबा आरो सोर मावनो बेनिखायनो जिमान हायो ना गावनि लाइफखौ गाव खुसियै लाखिनो नाजानांगो थ' लोगोफोर आं न'आव मोनफैबाय आरो ना आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला ओमफ्राय नै गस्ला खुलिना लाबाय आरो ना मानो होनबा दा गरम बोथोर नालाय ना ओमफ्राय जोंनाव बिराद सान्दुं दुंदोंमोन नालाय दहाय बेनिखायनो आं गस्लाखौ माने गरमखाय खुलिना लादो आरो ना एकदमबारे मादार आथिं ओंखाम जागासिनो आरो ना नै ओंख्रियाबो गैला माथो दुस गाबगासिनो गोसोखांदो फुंबिलिखौ गोसोखांदो पाम्बुलिखौ गोसोखांदो सनाखौ मोनगोन मोननायनि मोनथाय जों जाया मानो मोना जों गलति मावोबा जों मोनामोन जोंनाव जेबो गलति गैया जों मानो मोना बेखौ बुङाखै गोसोखांदोंना खाङाखै बेखौसो बुंदों गाबबाय थायो दै लोगोफोर मादारा ना सनाखौ गोसोखांनानै गाबबाय थायो जोंहानि सनाखौ फ्रेस मेथाइखौ गोसोखांनानै गाबबाय थायो ओंखाम एकदमबारे ओमफ्राय सिआइडि नायबाय थायो दै नै सिआइडि कभिड क्लेम फैगोन दै एकदमबारे मोनाबाथाय सिआइडि नायबाय थायो माने मादारा बारा गाबनाङा दुस बारा गाबनाङा टेनसन खालामनाङा खावलायफोरा एकदमबारे गोजा गोजा दै मादार नै दाबो सिख्ला बायदि सिख्ला बारा गाबनाङा दे जाहाने सनाया फैफिनगोन जाहाना गाबलायसिगोन दायो कान्दुरिया गाबसिगोन लोगोफोर भिडिअखौ बारा बानायबाय थानानै एकदम माने टेनसन जायो आरो ना आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाया खिन्थु नोंथांमोनाबो सानाखै आं माने खुसि थानाय नङा आरोना आं अलवेज हेपि थागोन मानो होनबा नोंथांमोननि सापर्ट आंजों लोगोसे दङ नोंथांमोननि अननाय दङ आं मालाबाबो टेनसनाव थाया मानो होनबा नोंथांमोना आंजों लोगोसे दंना माने एसे बुंबाय दे माद्रा गाबो माने बेनिखायनो दा बुंथ'ला माने ना भिडिअखौ नोंथांमोना जेमान हायो शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोना जेमान हायो सापर्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबाथाय खालामना लाबानो जाबाय आरो भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'ला ओमफ्राय गाबोन हाबानिया ना आजानि हाबानिया फुल भिडिअ गाबोन नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नेना थाबानो जाबाय टेन सिआइडि नायगासिनो माद्रा स' लोगोफोर बाय बाय गुड नाइट